हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि नैबे अमा बुन्दा चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दायो नोंथांमोननि सिगाङावहाय जोबोर इन्टारेस्टिं कमेडि भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो जायफोर चेनेलाव गोदान, नोंथांमोना आंनि अमा बुन्दा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। थुदो, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, let's go. 10 थाखानि बायनानै मोननाय लाइफबय साबुन, अब्लानो जामलाङो फाथा मोननै। थिग बिब्दिनो माब्ला माब्ला गनायगोन नोंनिनो मानोबा आंखौलाय फाथा मोनै बिजामादै। बे साला बान्दर जोला आरो बान्दर जोख्लिफ्रा मा खालामनाय जादोंलै? आबिर फुनलायबाखि सोरबा माख्राफोर बायदि गोजौआव बारखोनांगौ जानो। नायनानै ला लोगोफोर। नोंहा ओंखारनो हायिसो नाथाय। नै बान्दर जोख्लिफ्रालाय माथो लेरख' फिथाइसो नायगिरगासिनो। मोनजानो हागौ, सिलायलाय नाङा, लासै लासै मोनजागोन र'। जाखाला जाखाला। अ बोरैबा जुदि लेक्सा मारिनायाव जुदि गाहाय साइडखै गोग्लैबोनांगौबा ना, माखासे बान्दर जोख्लिफ्राबो बिनि आलु आरो फान्थावखौ नुनो हागौ, लब जानानै खिन्थु फ्रायबो जानो हागौ बा जहलबो जानो हागौ खिन्थु। बे फाग्ला बिदिजों जायो। गोलोम बोथोर सफैलायबाय, खान्दा खान्दा गानथारलायबाय, दा निजोराया माबा खान्दा खान्दा गानना बेरायलायबाय। है थान्दा बरफ होमबा थान्दा बरफ, निजोरा नों जानो नामा थान्दा बरफ? आयु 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 आयु, अबेबा मेलायावसो दैनि बिलुन बायनानै लाबोना सोफैखो ना माखोब्रा बे फाग्लियालाय? अरिजिनेल ना नखिला जाखो? ससमाबो बारा सिनायलाय लांलाब्रा, बेखायनो अरिजिनेलानो फाग्लिना, गिदिर गिदिरथार फाग्लिना। नहीं। हेलौ गाइस, बे आंनि नुवाखै नामा नोंसोरो? थाबासो नुगोन सिखोमो। आरे गैखायाबालाय नोंनि खाथियावलाय जों बोरै नुनांगौ जाखो नानि? आरो नों मा बुंदों? खनसे बुंफिनबावलाय, खनसे बुंफिनबावलाय। नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। नुवाखै नामा नोंसोरो? थाबासो नुगोन सिखोमो। नालि नुलि नालेंखर दाय गोनां हाखर जारबारियाव खर' गोसोम नङा नानि नों बुंनाय रावा। बे फाग्ला बिदिजों जायो। दाउलाया थाब लेंहरनायखौनो थाब फैया नालाय। आयै फान्थाव, एथ' खस्थ' होयो नों, था नोङो बावहायनो। कल हरनानै सफैदोयाव खिन्थु आखाइजों हेन्देल मारिना लानानै हांसो फास्राय गानना थाबायनाय बायदि नुदों दै हलेबा। नहीं। स' गाइस, अब्ला भिडिअआ बेखिनियावनोसै। मोजां मोन्दोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जायफोर चेनेलाव गोदान, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। स' गाइस, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन, बाय बाय।